Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ बियाम सेराप चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथाव बनायबाय जोंनि बर' हारिनि आदै मादै आदाबा जोंनि फंबाय बिनानावमोन गोसो बर' हारिनि आंगो लोगोफोर जै बर' हारिनि जै जोंनि हाखौ गोबां जातिफोरा माने जाय नन ट्राइबेल जाय इमिग्रेन्ट्स जाय मानसिफ्रा आउट अफ जोंनि आसामनि सुबुंफोर जाय मानसिफ्रा ट्राइबेल एरियाखौ बाय आरो सेल खालामनो हाया मोन्थाय गैया नाथाय थांनाय जोंनि आसाम सरकार आरो नैबे जोंनि बिटिसिनि थांनाय जे सरकार दैदेनगिरि जा हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायावहाय माखासे खामानिया जाय इलिगेलि जालांबाय बेखौ आं दायो मोनथिनो मोननानै दानि सरकारनि जे खामानि मावनायावहाय आं बेवहाय जे नुफाबाय बेयावहाय आङो गाबै गाबै आंनो खोन्थादों गाबै जोंनो खोन्थादों जे जोंनि हाखौ दासिमबो रावबो जेबो खालामना होआखै आं प्रुफ दं आंनाव नोंथांमोननो प्रुफ देखायनांगौबा नोंथांमोना गोमोगोनसो नाथाय बेखौ साननो हागौ बिराद सामाजिक साननो हागौ आरोना जाय मानसिनि न'खरावहाय खहा जादों बेसोरसो मिथिगौ जुदि नोंनि हाखौ जुदि सोरबा सुबुङा फैनानै सेयोब्ला अब्ला बेखौ मा होनो नोंसो मिथिगौ नोंनि न'खरासो मिथिगौ जेरै हमना ला दा सासे बर' हारिनि हाखौ सोरबा नन ट्राइबेल सुबुङा बोरैहाय रेजिस्टार खालामनानै लानो हाथावना आरो बे रेजिस्टारा थांनाय जे बिटिसि सरकार बिनि समावसो जादों आसुरित गोमोथाव बाथ्रा मोनबाय आं ओमफ्राय मिथिनानै जि गाबै खोन्थाबाय आंनो जि गाबै बुंबाय जे प्रकाश फंबाय प्रकाश आगै बिदि बुंबाय आरोना नोंथांमोना जुदि आंखौ बिदि नंखाय सानदोंबा प्रुफ दंजोबो आंनाव आं थांनानैबो नायहैबाय नैबे हाखौनो माने नामजारि खालामना लाबाय आरे हाउ इट इज पसिबल बिकज This area land covered by tribal belt and block. Tribal belt and block means मा जाखो? बे tribal belt and block area खौ minorities सुबुंफ्रा जाय non tribal जाय tribal नङि बिथांमोना they could not purchase or sell because जोंनाव law दं मोनसे बे lawआनो जाबाय मा? बे lawआनो जाहैबाय कि 1886 नि हिसाबै मोनसे दङ बेयाव 10 चेप्टार दङ चेप्टार 10 बे हिसाबै आसाम लेन्ड रेगुलेसन बिनि हिसाबै मा होनो बेवहाय एक्ट हिसाबै 1886 नि बेवहाय ब्रिटिश गभर्नमेन्टआ मोनसे रुल बानायना गालांदोंमोन ट्राइबेल प्रटेक्शननि थाखाय ट्राइबेल प्रटेक्शन इज योर डिउटि आसाम गभर्नमेन्टनि जे बिथांमोनहा ट्राइबेल सुबुंफोरनि जे हाखौ बासायनांगौ नाथाय बेवहाय दिनै मा नुनो मोनखो थांनाय माने सरकारा मा खालामलांखो बेवहाय इनकुइरि खालामालासिनो जेबो खालामालासिनो बोरैहाय दैदेनलांखो थांनाय बिटिसि सरकारनि लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनि इएमआ सोर मोनथाय आं बेखौ मिथिला नाथाय आं खोनानो मोनदों पाब्लिकफोरनिफ्राय रां लायै बानायदोंलायनो मण्डलफ्रा थांनाय समनिया रां लायै सोरबा बानायलांबाय आरो माखासे सुबुंफोर जाय बानायग्रा ना बिथांमोनखौ खबर लानायावहाय मा मोनथिबाय बिथांमोना थैबाय रुंसारि जाबाय मा मोनसे स्टोरी दं आं नोंनो एग्जाम्पल खोन्थानि बेल' नङा गोबां दङ जेरै मजाबारिखौनो हमना ला जेरै पद्मपुरखौनो हमना ला बेवहाय आं मोनसे बाथ्रा बुंबावगोन मोनसे समावनो सासे नाम गैयै सुबुं बर'नि हाखौ बानायगोन आरो लोगोनो बे समावनो बे मायथाइयावनो बे मासावनो बे बर'आ गुबुन मुस्लिमनो फानगोन आरो बे मुस्लिमा बे बोसोरावनो बे समावनो बे हाखौ गुबुननो फानगोन आरो बे मानसियानो बे समावनो बे डेटआवनो बे सेम डेटआवनो बै सासे सुबुंनो फानगोन आरो बै बायनाय सुबुङा दिनै गैला जिउ रुंसारि आरो बे हाया ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एरियायाव गोग्लैयो हाउ इट इज पसिबल बोरै जाथावना बेबो सम माने लोगोनो बायनो माने मा होनोब्ला बेखौ हाखौ नांगौब्ला बोरै सासे सुबुङा जुदि दालालि गेलेदोंबा आं बेखौ गनायबाय सासे सुबुङा दालालि गेलेदोंबा बायबाय आरो फानबाय अके बायबाय आरो फानबाय नाथाय एफा साब्रै साबा बेबायदिथ' सोलिथावना आङो इट इज बिराद साननो माने गोनांथार आरो बेफोरबायदिया स' बेफोरबायदिया अनलि
मोनसेल' जायगायाव जायाखै गोबां जायगायावनो जादों स' बिनि सायाव जों खोब हुसियारै खालामनांगौ लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनिफ्राय बिनि सायाव मोजाङै गोख्रों नोजोर होनांगोन अब्लासो बिनि सायाव फिथाइखौ जोङो बर' हारिनि जे थामोन्थानि थाखाय बर' हारिनि रैखाथिनि थाखाय जोङो प्रटेक्सनखौ होनो हागोन जुदि बर' हारिया जुदि रैखाथि गैयाबा प्रटेक्सन गैयाब्ला अब्ला जों सोरखौ लानानै संसार खुंलांगोन सोरखौ लानानै जोङो इउनिटिखौ बुंगोन खौसेथिखौ बुंगोन सोरखौ लानानै जोंनावबो पावार दं जोंबो गेलेनो हायो पलिटिक्स बे बाथ्राखौ बुंगोन दिनै बेखौ खामानि मावनोब्ला जोंनियाव फार्स्ट मोनसे मा खालामनांगोन रायजो राजाफोर आं नोंथांमोनखौ खावलायो जाहाथे मोनसे इउनिटि जा बे हानि बेलाया जोबजासिम नोंथांमोना प्लिज इउनिटि जा मोनसे जि पार्टिया मोजां मावदों बे पार्टिखौनो मोजाङै दैदेननो हो आरो बे पार्टिखौनो मोजाङै नोजोर हो साहे बेवहाय माने बिपिपिआनो जा साहे बेयाव इउपिपिएलआनो जा साहे बेयाव कंग्रेसआनो जा बेवहाय साहे बेवहाय माने कंग्रेसफोर आरो बिजेपिखौथ' आं बुंला जोंनि लकेल पार्टिनि सायावसो बुंदां लकेल पार्टि साहे बेयाव इउपिपिएल जा बेयाव बिपिएफ जा स' नोंथांमोना मोजाङै नोजोर होनानै बेखौ नाय दिनै आं बे बाथ्राखौ बुंनो सानदों बड'लेण्डनि जि मोनसे मा होनो सिमां बे सिमाङा जाफुंनो थांगासिनो दङ नोंथांमोना दा बुंलायगोन बहा जाफुंनो अबाव जाख्रुबजोब्बाय गैला हिनथेन मा होनो बे समावसो मानो बुंखो बे बाथ्राखौ थांनाय बेसेबांबा बोसोर समावहाय जे मा होनो मुस्लिमफ्रा जे हाखौ लानानै दंमोन बै समावहाय नोंथांमोना हाखौ होदोंसो रेजिस्टार खालामलायनानै जाय ट्राइबेलनि हा बेखौ बेवहाय रुल हिसाबै बिथांमोना मोनानै इलिगेलथार बे समावहाय प्रटेक्ट खालामनो नागारै बै समावहाय होदोंसो अब्ला दिनै माबा मोनसे मोजां खामानि मावनो नागिरब्ला डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावनो नागिरब्ला होबथाग्रा दङ नाथाय बैनि सोमोन्दै थैनोबो बुङा मानो बिकज बिथांमोनहा बुङोब्ला बिथांमोनहा दायखौ हमजानो गियो जे जोंनि समावहायसो बे खामानिया जादों जों जुदि बै समावहाय बुंनायमोनब्ला जानाय नङामोनदां मानो होनबा बै समाव बिथांमोना दैदेनगिरि दा जों बे बाथ्राखौ बुङोब्ला बिथांमोनहा सानगोन आरोना एकदमबारे बिराद बायदिसिना ओंखायनो बिथांमोनहा जेबो बुङा बेनि सोमोन्दै नाथाय जों माब्लाबाबो गनाया जोंनि ट्राइबेल हाखौ जोंनि बर'नि हाखौ जाय मानसिफ्रा सेना लादों बिथांमोननि हाखौ जों बयबो खौसेथि जानानै मुभमेन्ट खालामनानै माने जुदि गभर्नमेन्टआ जुदि मोजाङै गोसो होनानै बेखौ नायाब्ला आसाम गभर्नमेन्टआ भारत गभर्नमेन्टआ जे बड'लेण्डनि सिङावनो था बा आसामनि सिङावनो था जाय ट्राइबेल एरियानि लेन्ड हा बै हाखौ जाहाथे प्रटेक्सन होयो रुल हिसाबै ल' हिसाबै कनस्टिटिउन्सि हिसाबै जोंबोथ' कनस्टिटिउन्सिखौ मानियोना जोंबोथ' कनस्टिटिउन्सिखौ मानियो जों कनस्टिटिउन्सिखौ मानिनाय हिसाबैनोथ' जोङो जानला मानला उतपात खालामा ल' हिसाबखौ मानिनानैथ' उतपात खालामा नङाबा जेसेबांखिनि बेयावहाय आर्मि दं पुलिस दङ जों बेखौ मानियाबा जोंनि पाब्लिकफ्रा लाख क्रर दङ बिथांमोनजों जों आरामसे दावहा नांनो हागोन हाया जों बिकज जों मानियो मान होयो रेसपेक्ट खालामो जों गभर्नमेन्टखौ बिथांमोनाबो जाहाथे जोंनि सम्पति प्रटेक्ट खालामनायाव रेसपेक्ट होथों नाथाय बोरो गैया बेसिकेलि आं बे बाथ्राखौ बुंगोन बे थांनाय जा हाग्रामा महिलारि सार दैदेननायाव जुदि बेखौ गोख्रोङै मोजाङै इनकुइरि खालामोमोनब्ला बे माब्लाबानो जोबगौमोन दिनै मिडियाफ्राव गाबै बुंनो गोनांथि गैयामोन रावबो मिथिबायना दिनै रावबो गोनांथि गैयामोन आरो बेबायदि हानि थाखाय गावनि हानि थाखायनो नामाबो गावनियावनो दङ हाया नाथाय गुबुना माने मा होनो बेखौ सेनानै दङ आरो बिनि गेजेराव केस होबाय 2013नि केस दङ दासिमबो बिटिसि सेक्रेटारियेटआव दङ मानो दिनै आं बे सासे मानसिनि हाखौ जे केस होनाय बेखौ आं खारदिं पार्सनेलि आं मावनानै होगासिनो दङ बिथाङा सासे एक्स माने BSFनिमोन रिटायार जाबाय आयंआ रिटायार जाबाय ओरैबायदि दुखुनांथाव स' बेबायदि माखासे गोबां सुबुंफ्रा माने हा सेख' जाना दङ बेखौ जोंनि सेक्रेटारिनि सिङाव थानाय अफिसारफ्रा थाबैनो फाइलफोरखौ बारहोनांगौ अब्लासो जोंनि बर' हारिनि समस्या जि सिङाव थानाय गुन्जेरा दङ बे गुन्जेरखौ जोङो होखारनो हागोन थेंक इउ सो माच खुलुमनाय थाबाय थेंक इउ